हेलिकप्टारा आलासिया थांबाय राजथानसिम डायरेक्ट गेले কি হলো ওইখানে যাব না দেব ওই হ্যালো थांनो होला थाबायनांबाय टिकेट गैया जों हाबथ'खाया हाबखाया जोङो दानो हो जों ओरै थाङा हरै थांगोन टिकेटखौ दानो टिकेटखौनो दानो टिकेटखौनो दानो सेकिंखा आयु लामायावनो गोथौसो बाबाय बिराद लासै बायो खाथियाव माबायावनो थांहोबावा जोंखौ लामानिफ्रायनो टिकेट बियो ओमफ्राय फाग्लासो बे गंसे लाइन जोंखौ सोखुमाबाय लोगोफोर सोखुमाबाय हाबनो मोनबाय जोंहा सोबाय जोंखौ सोबाय हाबनो मोनबाय जोंहा बुरो हाबनो मोनबायहाय जों सोखुमाबाय ट्रेक्टरा सोखुमाबाय जोंखौ बबेथिं जिरायनांगौ दाना दैखौ जों दा रानथाबाथार ओरैजाय गाखोनोसै सान्दुङा थैगोनहाय ए माथो फैजोबफिनबाय जायगायानो गैला नोंदां बै जिस्था जागौ मानसिया बुंजोब्बाय माथो थ' होलाय बुंजोब्बाय नोंदां माथो ओंखारबोफिनबा जोब्बायसो सोलो गरमा थैखागोन थ' उफाय गैयाना साथा हमदोंना मानसिफ्रा आयौ बुंजोब्बायथ' गैला अबेथिं थांबावनांगौ बैथिं थथारदो ओइ थांग्रा लामा गैया नोंदां ए दङ हाबनो मोनबाय लोगोफोर खुनुरुखुम हाबनो मोनबाय ओरैबायदि गरमखा 어베?
सेरजा फुहोबाय प्रमद बर'आ हेमन्तबो ना नुवाखै हेमन्तखौ सिनायहरदों ना हराखै नोंथांमोनहा जों गोजान जायो माने बोनानैसो खेबदों आरो बै बे माबा बिरनाय नङाना थिंसो माबाया इण्डियान प्लेट थानाया
ओंखारबोबाय लोगोफोर नायदो ओइलाय ओंखारबोबाय आलासिफ्रा आउट बला नैथिं बांसिन फैगासिनो दङ आथिङाव साथाखौ थख्रबथ'लाय साथाखौ थख्रबथ'दो गैथ'ला हिन्दीसो रायज्लायहरनांगौलाय बर'फोर गैया आधा सेन्टार बार जाला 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 हनै मोनबाय आयौ ए भगबान आयौ आयौ Botulen, tu number one. गैला हाबबायमोन दा सेस मा दिहुनदिया दसे थाथ' हाबदोंसो बियो 2 नाम्बारा Oh, 2 number, ulah. Oh, Pradhan, tu yang lupa, terusah.
एबार गोग्गोम फैसिगोन आयु दाना अखा हालायबाय सान्दुं दुंलायबाय अखा हालायबाय सान्दुं दुंलायबाय जा अखा हाबाय ना सारबायहाय बिदि फिल्डआव ना सारगासिनो Wah, tu kalam ni bra. Hang lưng này quý vị mà nó được. Silver. खेलाया जोब्बाय द्र' जानानै थाबाय इसिबां बारे बारे चान्स मोनबाबो सोलायलायनो हायासै बिदिब्ला